आंखौसो होसोबायलै बे थफिरा माथाला नारजिबुथांखौ गारनानै आया मावो सोरबा भुगिनाङो सोरबासो जाबायलै मा जाबावगोन अमाराजा मानो खारदों समसो सना नोंखौ लोगो मोनबाय मोजां जाबाय देलै स्कुटि दाब्राय ओमफ्राय स्कुटिया फिदिं अमाराजा मानो उल्था गाखोखो हाय आं उल्थायनो जिरायखैलै नों दाब्रायल' दे थफ्रामोनखौ नायनांगौ आङो बबेसो मोनफैखो बबेसो मोनफैयाखै अमाराजा मा जादों खिन्थालाय समसि दाब्रायलै दाब्राय स्कुटिसो बियो गराय नङा समसि दाब्राय हनै मोनफैबाय हनै थफिरा मा अमाराजा बेसेबां गोजान खारनो नोंलाय आंजोंलाय थफिरा मालायनि खि सोलाबा आंखौ होसोदों नों आंखौ होसोदों नय मोनगोना मा जादों खोन्थालाय अमाराजा सोंबाय थानालै दाब्रायल' नोङो दाब्रायल' नोंखौ गारालै आं अमाराजा थफिरा सिगाङाव हमग्रोनानै खोन्था आंखौ ओमफ्राय गार थफिरा नोंसो बारा खिन्थिदोंना अमाराजा किडनेपारलायानो बिदि जाबाय किडनेप खालामनानै सामलायनो हायाबा मानो किडनेप खालामलै र' दुमफावनि फन फैदों हेल' दुमफाव हे मा होनखो सन्तलाजों हाबा होनो नागिरदों र' थांगासिनो अबाव लांनो नागिरदों नों सोमस्रि बा सन्तलाजों हाबा होनो नागिरदोंनो बेयावनो थांनि सन्तलायासो जाहैलायबाय थाङै थङै बेथ' बोराय हौवाजोंसो हाबा जानांगौमोन हाबा जाहोथार आं जखा मिलाय होथार आं बिसोरखौ दाब्राय गारिया दाब्राय होमबालाय स्कुटिखौनो माबायदि दाब्रायना थांखोलै बिसोरलाय र' होसोफागोन आंबो नारजिबुथाङा फन हराखै नामा गैया फनखौनो हराखै मैया हरनिफ्रायनो फन ट्राय खालामगासिनो नारजिबुथाङा आंखौ मोजां मोनला बे आंखौ लांफैखाला नों आंजोंनो हाबा जामानोसै हाबां बुरबेक मा सोंनाय जादोंब्रा बेलाय बहाथो थांबावनो नारजिबुथाङाबो लांफैयासै बोराय हौवाजोंबो हाबा हरजानो नागिरो माल गारियावबो खारनो नागिरो जाजा सोंबाय थानांला नों सन्तला दस्ति सासे सिख्लानि जिउखौ बरबाद जानायाव बासायनायखौ लानानै कुइसन सोंबाय थानाङाब्रा हाबा खालामदो नों हाफाखौनो नाथाय आं बिहांग्रि मोन्दिखौसो बे हाबा जाखांनाय हिनजावखौनो गोसोखांबाय थायो साला नों बायदि असयब गोसोनि मानसि थानायखौनो हाबा जानाय हिनजावफ्रा गोमालाबाय थायो आंथ' दुलापसो खालामो ना हांग्रि मोन्दिखौ जियाव रावबो रावखौबो मोनलायाब्रा गासिबो मोनलायजोबा मिथिबाय दा नोंसोर सानैखौ भगबानानो गोजोनबाय दाना हरखादों नालाय नोंसोर सानैयानो हाबा जादो आरो ना मा बुङो हाबां आं जेबो मिथिला आंनि खाफालखौ आं इसोरनि आखायावनो गथायनानै होबाय इसोरा मा लामाजों लाङो लांथोंसै अब्लालाय हाबाखौनो जानोसै होनबा ना हाबां बुरखायदोब्रा हाबां दागाब आं नोंखौ गाबोआ दे खालि नों आंनो जौ संनानै अमा बेदर भाजि एवनानै जाहोबानो जाबाय बाखि आं नोंखौ राजकुमारि बायदि दोनगोन फैदो फिसाफोर हाबा दाननो सम जाबाय रायजोफोराबो नेगासिनो आयौ नारजिबुथां हाबायालाय जामारथारबायसो नामासै साइनासालि लुलायबाय थु मालाय आं सहायनो हानाय नङालै दंफाव थु बाबा मासे स्पिडलै गथ' गथाय खांखासिगोन नामाब्रा हाफांजों सन्तलाजोंलाय बाबा सानसेयावनो साइनासालि लुलायबायलै माथो खालामबावगोन नारजिबुथां हाबाया जुदि जामारबायब्ला माथो खालामनोखाय दंफावजों नारजिबुथांजों हाबागोन नों फाग्लानि बुंनो अमाराजा दाउलाफेरा साला सब समाव फाल्थु खालामो नारजिबुथां न'सियाव थांसै अमाराजा बे बाराव नोंनि हेल्प नांगौ देना अमाराजा आंनो हेल्प हो नारजिबुथांनाव हेल्प बिलायदों बेबो नारजिबुथां बावसो दसे मोसाहोनो र' बिसोरखौ एसे अमाराजाव सिनायगो बिसोर आरे आंथ' रावखौबो हाबा जाहोआलै जखाखौनो मिलायो आं बिसोरखौ रावखौबो माबायदि हेल्प नांगौ जालायखोब्रा बिफांखौ हाबानिफ्राय खावनानै लाना थांनांगौ बेयाव नोंनि हेल्प नांगौ फिल्म स्टाइल नामा नारजिबुथां साला नोंनि थाखायनो आं थफिरामजों उन होसो जागासिनो दङ आंनि खिथुखौनो गारलायो नोंनि थाखायनो किडनेप खालामजाबाय आरो दा नों आंखौ बेबायदि खालामनो मावनो थिनबाय नारजिबुथां मावलां नोंना माबा मोनसे हेल्प बिबा मानो इसिबां खर'आ गिदिर जायो नोंना अमाराजा देना अमाराजा बे लास्टखौ बिनि उनाव नों आंखौ जोगासिगोन नामा मावना मावलां अमाराजा मानो बिदि देना हेल्प खालाम जोंबो दङ ना साथामबो मोसानानै खिन्थोगो अब्लासो हेल्प खालामगोन आं अरखागोन नारजिबुथां थु बिनि खोथाखौ लानो मोसामारला नामाब्रा जानाय नङालै आंबो थांफानांगोन बिसोरजों नङाबा थफिरामा आंखौ लांफिनलायगोनलै स्कुटि गोजाथ' बै खनायावनो पार्क खालामना दोनदों बिसोर बेयावनो हाबैदों नङा गवालै थेवबो बेनि बागै नारजिबुथां अमाराजा गवा बिसोर आंजों अनजायालाय बहा थांलायखोब्रा जिराय थाबसो साजोबबायलाय
आंथ' हासुनोबो ओंखारदों खिनोबो ओंखारदों ओंखामबो उखैदों मासे खस्थ'लै हौवा गोदान जानायाबो नोंनि सासा आंहाबो मोनफालायबायना खस्थ'आ जिरायबाय थानो बाबाय आं लोगोब्रा नों आंनि दस्ति हापां नार्जि बुदां आं फैबाय हापां ओइ हाबाया माबार जानांगौ मा बेफोरलाय हा हाबाखौ थाब होनांगौ बोरो पन्डिता ओइ आरे अमा सासेया आरो नाजिबदां आखाइ थिखां नङाबा गावजोबगोन आं नोंसोर गासिखौबो थफिरां प्लिज दिनै नांलाय खमलायखौ दोनथ'दो नांगौबा उनाव साजा प्लिज दिनै नाङा साला जेरै बिमा एरै फिसा बिमायाबो जोंनि पार्टियाव हाबाखै नों खुरगावगोन आं नै थफिरां आदा अमा राजा थानायाव ओइ अमा राजा स्वाद साला ओरैनो अमा राजाया स्वाद ना मोनाखै अमा राजाया जेरै स्वाद खामानिफ्राबो स्वादखा मिथिबाय मा जादों आं जेबो बुजिनानै मोनासै आइ सामसि थ'फ्राबो गादबना लाहैनि आदिलाय मायाव गाखो दंफाव हेगार थेंक इउ अमा राजा नार्जि बुदां नोंखौ हाफांखौ मोनहोआथ' हाय चन्द्रा आरो हाफां हाबा जानांगौ नोंसोर सानैबो नोंबा आंनि सोमस्रि सनाखौ मोनाखै नोंखौबो आं हाफांखौ मोनहोआ अमा राजा मानो बिदि नों हर पिस्तला पिस्तला आंनिसैलै हरलाय नोंनो होआलै आं दिनै हाफां आरो नार्जि बुदांनि गेजेराव रावबो फैनो हाया हाफां सिखारदो हाबानिफ्राय नार्जि बुदां लांनांला नामा हाफांखौ आं हाफांखौ अनगोनब्रा बेफोरबायदि दा खालामसै फिसाफोर जों हाबानि थाखाय बेसेबां खरसा खालामबाय बिदि दा खालामसै हाबाखौ जानो होदो औ आंनाव जिखिनि एसे रां दंमोन बे रांखौनो आङो सन्तला फिसानि हाबानि थाखाय आं खरसा खालामबाय अननानै बिदि दा खालामसै आंखौ निमाहा हो आरो जिखिनि हाबानि खरसा जादोंमोन आं बे खरसाखौ होफिनजोबगोन हाफां दख'नानि सिङाव लंपेन्ट आरो टि सार्ट गानदोंना गानाखै गानदों नार्जि बुदां आं गानखायो अब्ला दख'नाया खुदो आरो आंजों थफादो हाफांलै थांनांलालै आं नोंखौ लानोसै नों आंखौ लांफैमारबाय औ हाफां आं लांफैबाय नोंबोथ' बेखौनो लुगैखायोमोन नङा होमबा फिल्मी स्टाइलनि बायदि दिनै नै जामारबाय नोंनि साननाय बायदिनो नाथाय आंनि साननाय बायदि जायासै बे टफिलानि थाखाय नोंखौनो आबावलाय